खालामबाय लोगोफोर नोंथांमोनखौ मिथिनो गोदान भिडिअ बरा हरनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ दिनैहाय 16 नभेम्बर नै दा माने 16 नभेम्बराव थांनो नागिरदों आरोना आबुं हालामनि सिङाव थानाय नोलोबारि ओनसोलाव साननैनि हाबाफारिमोन साननैनि हाबाफारियाव नै दिनैहाय मैया 15मोन ओमफ्राय नै दिनैहाय सानसेल'सै आरोना नै मैयाथ' थांनाय जायासै दा माबायदि जादों नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय बेयाव दंफायो आङो सानैसो फंबाय ओमफ्राय नैखौथ' दाखालि ब्लगाव बुंनांखादोंमोन बेखौ हाजोआव थांनायाव जाय साफा सानै नायदों बेखौ सिनायखागोन दा जेखियानो जादोंला मानो जों थांबाय थानोसै दा मोनहैबाथाय माबा लिरनानै दोनदों नोंथांमोना फरायनो गोसोबा फरायनो हायो बेवहायनो नै बियो मेंमां नोलोबारि हाइ स्कुल बे गोजौआव लिरनाय दं नै दा जोङो मिथिं जानाय जायगायाव मोनफैबाय नै बियो मिथिं जानायनि गेट आरोना मिथिङा बेयाव जादों जथुम्माखौ बेयाव खालामनाय जादों फेस्टिभेलखौ रेडि जानो थाखाय खावलायदों लोगो लोगो
अननानै हो जोंनोबो रोजा रोजा साबायखर थाबाय आंनिफ्राय ओंखाम जानो नागिरदों नैयाव ओंखाम जानो नागिरदों ओंखाम अमा बेदरजों नारजिजों अमा बेदर अनलाजों दाउ आखाइ सुनो नांगौ मा ओंख्रि होनदों ओमफ्राय मा ओंख्रि होनदों ओंखाम होदों औ संनानै जानांगौ मा ओंख्रि इयो नारजि मा इयो अनलाजों मा नाथुर ओमफ्राय आलु मटर कबि जाना लांनो लामानो दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै एसेल' मोजां मोनदोंबा लाइक खालामना होबानो जाबाय आरो नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय चेनेलखौ बेफोरबायदि भिडिअजोंनो नोंथांमोनखौ लोगो मोनबाय थागोन होननानै आसा खालामो गोजोन्थों